खाख्लाबोला थिरि नखर नखर थांनाय हाखि दङ बामजांनाय चेराइंगे बबो बुफानि बुमानि खुरियो तंना रोंना आंग्रा चेराइंगे को बुमा बाबू खुरि की आपले थीसी दिन ने दागार खिलाय होबाय नरगो बामजां प्रेमलाल मोनो चेयरमैन है मैं तो चेयरमैन द सही मानो बरो तथा संजय देवबर्मानो पाउथाथायनि सानमो बान्दावा आं अनुरोध खालामो जों ताबुक 42 नम्बर पुलिंग बुथ दङ 10 नं कुलाई चाम्पाहार एडिसि केन्द्रनि अरो प्रायनो चिनि मक हदानि बरग्रक এবং বরক অরো जोंनो लामजाक सबका पाइनापल सिम्बलो आंद्रो सब बुट रिनान बागे बरक अलरेडी समाय थांलायजाक कয়েকদিন আগেबो म पारागानावनो जों कायसा मिटिं खालाय थांबायका आइबानो बरंनि कक हुंखाय वाइसा फाइमा बायदिनि बखा आपसोक सन्तुष्टनि बार बार जों फाइजोंनो मुसुं जागो कैंडिडेटनि कक खनानान मुसुंगो बाग्रान कक रं बर खनानान मुसुं जागो এবং थेनांनो काहाम खालाय जाबै लांनान बागे जोंनि बरकनि थेनांनो स्ट्रं खालायनान बागे बरक तिप्रामो थानो ताकलाय बुट रिनाय आबन बागे बरक ते कैसा तिनी काहाम पांदा संसाका पांदावरो फाइ मानजाक फेका तिनी इलेक्शन एजेंट प्रेमलाल मौसम चिनी बुकुक विश्वपति देवबर्मा तेई खरकसा ताकुक कुसाराई रियांग बबतंगो जहान रियांग संरक स्थानीय लीडर राणा देवबर्मा ते गोबांमा चिनी चेयरमैन वाइस चेयरमैन पद तंजाक बरग्रक बरबती नर फाइ मानजाक फेका गारुरक बतंगो मक सिमी तंग बक्तव्य बांग्ला बाय मा खायका बरंना आबो आपिल नाराखा तेबो जों कक बरग्रक बायदे तेबो गोरोंलाय मानो गोरोंखाय कायसा कमन लैंग्वेज जों बरक किन्तु अनेकई साखाना आबो दरकार बांग्ला जेमन साइमाव जों একটা कमन लैंग्वेज चिनि खायकै जों आबो गाहाम बेलाय बेलाय हामबाय जतन तिनि जों खूब अर तंथका अर फाइ এবং फाइनाय चंग आरियो जों गाहाम बुट माननाय जों आबो सिवाय